माबा मा होनो एफोर बुस्थुखौ हजों मोननो नागिरा इजायहाय बयल ओंख्रि माबा ओंख्रि गोथाव गोथाव जायोना दाना हजों खालि आलु दालि माबा मा होनो आलु दालि बिदिल' जानाय जायो ओमफ्राय मटर टमेट' जेबो जानो रोंला ओमफ्राय दालि आखुनि मोना आखुनिखौ संनो रोङा आङो नै लोगोफोर बोसोरनैयानो जाहां जाबायना आयं आङो कार्बि आंलं फैया ना आयं नै जोंना बेहामजो लद्रिया कुमारि खाटानि ओमफ्राय भुटाननि ओमफ्राय दायो जोङो बे हालदैखौ मा खालामदों इन फिउचाराव मोनजाफेराखै आं नोंथांमोनाबो जुदि दिनै रेसिपिखौ नायनानै लानोबा लादो जोंना संग्रायाबो एसे बेलेग दा देखायगोन हालदैजों लकेल दाउजों जागोननो ओमफ्राय आयंमोना जाबाय थायोनो गोथाव माने जोङो हेल्दी बुस्थु जानो रोङाना ओंखायनो उदै साफा जाथों होननानै जोंनो दाउजों हालदैजों जाहोनो नागिरदों आरो दायो गोथावनो रेडि खालामगासिनो ओमफ्राय नैबे आखुनि नागाफोरनि जोंना डिमापुर खाथि नालाय आखुनि ओमफ्राय बे मैथा गोखै गोरान ओमफ्राय नैबे खारबि फान्थाव बियो लोगोफोर ओमफ्राय नै संग्राया जोंना बेसो जागोन दिनै कुका मा नों हालदैजों दाउजों जाहोनो नागिरदों जोंखौ आसुरित कथा मोनजाफेराखै जानोसै जानायगोनरा जोंबो एक्सपिरियेन्स ना आयंआबो गोथावथार होनदों आरो ओमफ्राय आंहा मैथा गोखैखौ बाथोन खालामनो एसे सोमखाबाय ओमफ्राय मेन्दानि बै बेदर गोदानायखौ गारहरनांसिगोन बेदरखौबो जि मोजां गोदादों नै गिदिर गोदाथारदों मालाय मेन्दाया नै वाव सोहरना दोनबाय एक्सपिरियेन्स लानोसै जोङो अस्कार मा खालामदों सना मा खालामदों नोङो सना अस्कार जिउ लोखि बाबु इसानि अस्कारा इमान हेल्दी नायलाय लोगोफोर वाव गाबनोबो रोङा मानोबो रोङा सोंनोबो रोङा दल' नायलाय मारै थाबायदों आंखौथ' हाक खालामबावदोंसो फैग्रोमोन ओरैबायदि सोंखायाखैबो आरोना जि किउटखा नायलाय लोगोफोर बिमाजों जि आब्रा खाथार अस्कारा नायलाय बामजादो हालदैया थौवाखै आयं थौवाखै आयं सना बे फान्थावखौसो बयल जागौमोन आङो मोनजाथारलाना लाना थांनो फान्थावखौ माबाहाय ओरै बोरै र' आंना भिडिअ'आ मा जाखो लोगोफोर दायो आयंजों आंजों ओंख्रि संसै आङो मैथा बाथोन मोनसे बानायनोसै ओमफ्राय बेदरखौ दरनै एक्सट्रा आलुजों संसै खारन बायसान्स जोङो हालदैजोंखौ जानो हायाबो जानो हागौ नालाय खिन्थु जानानै एक्सपिरियेन्सखौ माबायदि मोनो नोंथांमोननो शेयार खालामगोन आं ओमफ्राय रेसिपिखौबो शेयार खालामगोन ना आयं नै बेखौ बाथोन खालामनि आं दायो ओरैनो गोखै जानो मोजां मोनखायो आंहा ओमफ्राय हालदैखौ इदि रुखिबावगोन आरो आयं हालदैखौ इदि रुखिनानै आरो माने ग्राइन्डाराव देबावगोन ए फार्स्टआव नै इदि हानानै बिगुर जोबनानै लेमनानै लाबायथ' ओमफ्राय बिदि रुखिनानै लाग्रोनांगौ आरो ना नै दायो आयंआ जि मोजां रुखिबाय ओमफ्राय आंना मैथाया रायलायनायावनो एवनायावनो नै खामथाबलांदोंमोन ओमफ्राय दायो दै होबाय बेखौ फोरानजोबनोसै ओरैनो जागोन जेंगाबबाबो नै मोनाबाबो जि मोजां नुयो इसानि फुलफोरखौ लोगोफोरनि आयंमोनहानि दनै फैदों नों फैदों मिथु माथो रावबो गैया मेन्दा मिथुआलाय नों मोनजाफेरगोन ना फेराखैमोन होनदों मिथु हालदैजों दाउ जानो हागोन नाया जानाय नागिर ना दे गद' औ हालदैया उदैनि थाखाय मोजांसोथ' आरो स्किनफ्राबो साफा जागोन बेनोसो जोंना ओरैनोबा नै नानेखा ओंखारहांजोब्बाय साफा जागोन नै दायो आयंआ उनजोब्बाय ओमफ्राय बेखौहाय ग्राइन्डाराव गुरा खालामबावगोन आरो अस्कार बेटा फै जों टिभि नायनोबा फै नोंसानि स्टुडिअ'आव फै अस्कार फै सना फै आंखौ मानो अनथाराखै नोङो थौ जा थांसै थौ स्टुडिअ' स्टुडिअ'आव ओं बरिया नुदों नुबाय
Ta studio ta. Amitu. Fai studio fai. Dong soरबा. रावबो गैया. फैदो. जा सानजों सिबनायनि फै. नायलाय जि मोजां फैखाबाय आंजोंहाय फैदो होननायखाय. फैदो सना फैदो. बावनो सिबनायनिसै. जिरायदो, बाव जिरायदो. जिरायदो पापा. हाय जों थाबाय थानो लुबैदोंहाय आं दायो. जिराय सना. नै जि क्यूटलै सना. नायनोसै र' मा नायनाय जायो. मारै देखायोबा टिभिखौबा. थाथ' अस्कार थांनाङा दायो कुकमेना फैबाय नै ओमफ्राय आङो आलुजों बेखौ दरनै संहरगोन ओमफ्राय नै स्पेशल दोआबो नागाफोरनि जोंना नागाफोरनि डिमापुर खाथिखाय मानिफ्राय लाबोदोंमोन होनदों नों कहिमानिफ्राय जि हानि ना बियो हानि देनां बिराद मोजां संसिगोन बे दायो ग्राइन्ड खालामसिगोन आरो रेसिपिखौ नायनानै ला आंबो नायनानै लादों दिनै बेखौ बहायबाय आरोखि मा बेयो बानलु नैबे हाइजें नैबे सामब्राम गुफुर रेडि आं बैथिं दाउजों आलुखौ संसै माबायदि बेयाव संनो खामाबो खोमा ने बरिया माबाखौसो गोसोखाङो आं बिदिबा केनखौ ब्लगारा माने फुडिया माबा जाग्राया जानाय भिडिअ होबाय थायोना डिमापुरनि केना थावनि माबाया मोजांहाय आंबो बिदि मोनसे बायना लानांगोन बथलखौ माबाबायसो जारलासो जायो बिदि मोनसे बायना लानांगोन होनदों थावफोरा नांला खनसे जानायखौ बावबाय गोजौ दं आरोना दाबो भिडिअ हमदोंमोन नै कुकफोरा जोंना दे गोथाव गोथाव संथार जाग्रा जाया नायनि र' बेयाव नांगौ रोखोमनि गैया सामब्राम सामब्रामजों मस्ला मस्लिखौबो होखाबाय आरो बानलु सामब्राम गुफुर हाइजें होखाबाय नोंनि उननायखौ रावबो खोनानाय नङा खोनायो जिबायदिसो आंहा आवाजआ दाना आङो बेदरखौ एवग्रोनांगौमोन ओमफ्राय बेहा आलुजों आलुआ थाब रुइयो जानो आलुखौ खांफिनसनोसै अखानांगोन संग्राया मा नांगौ जाथ'बाय नामा नै सासेया नोंनि थाखाय हालदैखौ जानो हाया खोमा साननानै नोंनो दाउ एक्सट्रा आलु संदों नैबे माबा किटचेननो नागाफोरनि दो बियो नोंसोर नुफेराखैना नायना आं नुफेराखैमोन गोसोम जायो संबा गोसोम जायो बेदरा सिनिसो बियो नों लानो बेखौ नोंनो नांजोबगौना नांजोबला नों हालदैखौ मालाय ग्राइन्ड खालामनानै लाबाय दाउजों हालदै बैलाय ग्राइन्डाराव नै ग्राइन्ड खालामखाबाय चाइनिसनिसो दिनै चाइनिस स्टाइल ओइ बे हालदैया थोगोन ना थोआ दाखिनांगौ नै दै होनानै फाग जाहोगासिनो हालदै होखागोन नालाय दायो होथ'वाखै अबे टाइमाव होगोनथाय मिन्थिया र' हालदैखौ नै हालदैखौ होबाय दायो ना होनदा ओमफ्राय बेखौ एसे एवबावसिगोन बिदिनो ना बिदिनो मोनसिगोन हालदै होगोन ना होला
होगोन ना बेदरखौ फार्स्ट एवना लाबाय बिनि उनाव लास्टआव हालदै होबाय एसे एवबावनानै दा दै होगोन आरो ओमफ्राय आंना एसे आलदा मारै जाखो आंना ओंख्रिया लोगोफोरखौसो नायनो फैबाय आं र' आव वाव बिराद टेस्टि जाबाय बायदि मोनबाय हां आलुआबो रुइबाय बेदराबो जि मोजां रुइसिगोन बेयो साखिनायसै दुन्दिया होनोसै एसे नै दुन्दियाखौ सुनानै दोनखादों एसे बसुनानैल' होनोसै गोलाव गोलाव होनोसै ओमफ्राय नैबे हालदैजों बेदरा वाव खेबसे एरनायनि र' आं मोनजाफेराखैमोन ना नै मोजां गोथावानो जामारगोन गोखा जायोना जाया फ्लेभारखौ जानानै खिथागोन दे आं लोगोफोर नोंसिनो माबायदि जायो बिराद मोजां संनोबो नैबेयाव बेबो जाबाय जोंदों खुगा सिङाव इस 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 ओमफ्राय ना मादि गेलेयो इधर आं अस्कार बटांखौ मोनाखिसै खोमा लाइटखौ आंनोबो हर आंनो होदो आंहा एसे गिबावलायो जेबो खालामाबा एसे गिबावलायो आंना मोनबाय दे गेले बिमा फिसाला गेले दे इस होनलायथारदों दायो हरनि 12टा बारबाय फाइनाल लुक्सा बोरो मेन्दा दे एरदो एसे जानायनानै खोन्थानोसै दा नायनायावथ' ओरैबादि सुपार हिट टेस्ट नुबाय आरोना जानायाव दा खोन्थानोसै जानानै नैबेबो जाबाय खांसो सोरांखाबाय जोंना दिनै डिनारा मर्निंआव जायाबाबो जासिगोन आलु चिकेन मैथा गोखै थाइबें आरो फान्थाव टमेट' बाथोन लोगोसे सनानि थोरसियाव लाबोसिगोन दायो जोंना बिहामजो सनाया नै माबायदि जानायनानै नायनोसै आं गाव जानाय नांगोन एलायो जिरायथोंसै माबायदि जादों मिथियो हालदै ओंख्रिया माबायदि गोथाव जामारदों पक्का र' आं खनसे टेस्ट खालामनि फेमिलि माने माबायदि जाग्रोनि गोथाव हालदै ओंख्रिया खिन्थु हालदै एसे फास थायो आरोना बिराद हेल्दी बे ओंख्रिया फट' साफाया होना जोंखौ बे आं संनायाव जादो आलासिफ्रा गोथाव जादोंना जायाखै आलासि सफैनांबाय बेयाव 4 पिसल' होखादों होनना जाहोदों मोनसे आयं जादों मोनसे